दे आयं हामबाय दे फैसाखौ मोनबायबालाय औ आयं औ मोनमारबाय आङो ओमफ्राय आयं गोसथोनायनि थाबिसखौलाय मालाथो लायमारगोन गाबोनो थांनोसै औ आयं थेंक इउ स माच दे नोङो नङामोनब्ला आंहादि मा जागौमोन फोजोंसारखौ आङो गावनि खालायना लानोनो हानाय नङामोन खोना बेनिखायनोथ' आयं थाबिसा खाथिबा खिन्थु आंनो 500 रांखौ होथारनांगोन दे बेखौ हले बावगारथारनाङा मानो बावगारलाबायनो आङो आयं जायबा सेंग्राखौ आङो बिखा बिख्लो गोसो गोरबोजों मोजां मोनो आरोथ' आरो आङो फोजोंसारखौ आङो गावनि सायसो मोजां मोनसिनो दा आयं आङो फोजोंसारखौ नोंनि थाखायल'सो मोननाय जागोन ना अनलि वान नोंनि थाखायल' होनबा जायबा मानसिया आंखौ हेल्प खालायदों बे मानसिखौनो आङो बावगारगोन आरो सोरबा दे बावगाराबाथ' मोजाङानो ओमफ्राय गाबोन थांगोननि एडभान्सखौ आंनो लाबोदोंना लाबोआखै लाबोलाया आरो आयं लाबोदोंब्रा आयं येलेजि आयं बुरे गाबोन थांगोननि एडभान्सआ आयु दे मुजे जखाय लोंना हाय ले टेनसन फ्रि जानानै ला ने आयं दायो मोना हख्लायनांसिगोनलै फैसाखौ एरसिना लानि र' सोरबाफोरसो नुबाय बायगोन अबावबा दानो नोंसा आयं बोरा नुबानो बिगोन फैसाखौ आयं बुरे गाबोनो खिन्थु नोङो थांथारमारनांगोन दे आङो बारा सहायबाय थानो हाला ओमफ्राय खामानियालाय सानसेयावनो जागोन ना जायानो आयं सानसेयावनो जानाय खालामनो होदे आयं माने सानसेयावनो खाथिनाय मन्त्र मारिनो होबानो जाबाय आयं ओइ सानसेद्रायावलाय अबाव खाथिनोलै आयं सप्तासे 10 दिनालाय लाखागोन आंनिबा आयु एसेबां सप्तासे 10 दिन मानि नेबावनांगोन आङो हे पाल्लि सहायनो हाया मोनथारबायले आङो दे जेबो नङा दे सप्तासे 10 दिनखौलाय मेगन मिसिबनानैबाबो थानांसिगोन आरो सहायनानै दे आयं सप्तासे 10 दिना जेबो नङा दे किबा खुरि मेगन मिसिबनानैबाबो थाथारदों आरो सप्तासे 10 दिनखौलाय औ आयं जेबोथ' उफाय गैबावला बेनि अनगा दे होनबा आयं थांसै आङो खुसियावनो ओंखामबो जाबोलायाखैमोन आं आयं जोंहा आइया आरामसे दाउज्ला खासि संना दोनखादो थेवब्लाबो आङो खुसियावनो दाउज्ला खासिबाबो जाबोआसै दा थांनानै होनोसै हख्लायनाया गोरनायालागै जाखागोन आं दिनै रखरा दे होनबा आयं गाबोनो थांखादे बावगारनाङा औ जागोन दे आयं दे होनबा आयं टाटा बाय बाय आयु फाजायालाय खामबाय नामायोलै माथो खामब्राव मोनामदों दसेल'सो बाहेराव थांदोंमोन बेयावनो खामबायानो लाइमोन आब'बा मोनहैबायना मोनायाखै फन खालायबाबो दानो बिमानियानो दानना होगोन गारियावबा जनो मोनदोंना मोनाखै आरोबा गारि मोनदोंना मोनाखै ससेखिनियाव माथो फोजोंसाराबो फनखौनो खालायाखै गोबावथार जाबाय आंनो खालायनि र' हो 3 मिस कल फोजोंसारनि आंलाय माथो थोबसेबो खोनायाखै माला फन हरनाय बिलाय आयु दा गाज्रिसो मोनबाय खोना फन रिसिभ खालायैखाय र' हरनि र' माथो रिसिभ खालायाखै हरबावनि र' खेबसे माथो फनखौनो रिसिभ खालायला गाज्रिसो मोनबाय खोना आंखौ गिनायसो मोनबाय आङो मानो रिसिभ खालायाखै फनखौ बियो आलु भाजाया मोनबायना आब' ओइ बेंगि खोनादोंना खोनायाखै आलु भाजाया मोनबायना मोनाखै मोनसिगोन र' बिदि फन रिसिभ खालायाबा मा दुखु मोनोलै आङो आलु भाजाया मोनबा आंखौ ओंखाम जानो लिं दे ओंखाम उखैसोबाय आंखौ दे जागोन दे भगबान फोजोंसारा आंखौ गाज्रि मोननाङा दे फन हरदे हरबाय खोमा र' फोजोंसारा हेलौ
फैदों नोङो आंखौ गाज्रि मोनदों न' फन रिसिभ खालायैखाय थारमाने आङो दुगैदोंमोन गम मोनाखैमोन रथ'ना 1 मिनिट मोस्राम ओजों फैलाय र' मायो मा जालायखो दिनै आलु भाजाखौ एरना होनाय मानो नों एरनो हाया आरो आङो फनाव रायज्लायदों दिनै एरना होनाय दै माबा मानसिया गरमावनो थानो हायाखै दुगैनो नागिरबाय माबा खालि रायज्लायनाय लथारबालनि दे माखाय दे एरना होदो हेल' बुं बाराद्राय जाबाय दे नोंनि आब' रायज्लायनाय लथार आयौ आलु भाजायानो खामग्लिजोब्बाय माथो खामब्र' मोनामजोब्बाय आलुआनो बे बिब' सासेजोंबो जालालै आलुखौ एरना होनो गारै रायज्लायबायसो थादों खोनाबाला एसेबां मानि आलु खामग्लिजोब्बाय साला थांदोलै नोङो माखाय थांदो खारस'नहैदो फोजोंसारजों मालाय कटक गोथाव जागौमोन फाथनाय आलु बावसो खामग्लि होजोब्बाय हौवानि थान्दायावनो बा अमा आदार होनो नोंखौ एसेबां लिंहरबाय थानांगौ खोनायाखैमोनलै आङो खोनायाखैसो जागोन दे आरो नों मा गावगायादि आदार होनांगौ नोङो बेखौ मिन्थिया आरो आं बुंलायनांगौ आरो बिमा जादों नालाय बुंखानांखागोन ओमफ्राय बिमा गैयाबालाय माथो खालायगोन होनबा मा बिमा गैयाबालाय एडजास्ट जालांगोन आरोलै खमसो उखैबाय बे अमा फिसाया अना खानानो हैथां माखारै एसेबां सिन्था जादोंबालाय मानोथ'बा नों हैयाखै आंखौनो नेबाय थायो सोरबा अमा आदारखौलाय मा हैनो हागोन आङो जेबो नङा आङो जुदि बिदिनो सानफ्रामबो आदार होबाय थानांगौ नोंलाय माथो बांसिनसो बादुलि जालांगोन बेनिखायनोथ' आङो होआ मोनसे मोननै खामानि मावनांगौ फिसा बिदि एसेबांबो बादुलि जानाङा आंथ' नोंखौ गुबुन खामानि मोनसेबो मावनो होखाया थेवब्लाबो नोङो अमा आदारखिनिखौथ' होनांगौ ना माथो माबा आपेल मबाइल नांगौनो नोङो अमाखौ माथो थाबैनो फेदेरनो सानदोंनो नोङो माथो नोंलाय अमानो आदारखौनो होनो नागिरा बिदि जुदि आदार होआलाफानो थायो होमबाना नोंनि अमायालाय बोरै देरनोसै थाबैनो देरनो लागाबा खेबसे खेबनै जानानैबाबो देरगोन दे माइबासो लाबो अमाव आदारफोरा हैनोसै बैलाय बाल्थिङाव नुवाखै आरो नोङो एसेबां मोजाङै आदारखौ लगायना दोनखादों नों माथ्र' हैनांगौल'सो बेखौनो बाबालाय मा जाबावनोसै बायाखैलै माबा गाख्रबबाय थानाङा बाराद्राय केव थां माखार है आदारा सुगैयि साला नायाखै मानो बादुलिया अमा आदार होनायखाय बेसेबा जोंखारो मिन्थिला दे बेफोर मानसिया देनां हाबा जाबा बोरै संसार जाहैगोन एसेबां बादुलि जाबानोखि एसेबां बादुलि जायो नालाय जाना होगोनलै खर' सर' आसुरित लाइमोना दाहालागै फैमाराखै लाइमोन नोङो नोंसानो माखौ जासिगोनलै लाइमोन नोङो मानो फैमारासै दाखालिनो एसेबां मोजाङै बुजायना खिन्थाहरखादों थेवब्लाबो नोङो मानो बुजि मोना थफ्ला थफ्लिखौनो बोनना दोननांगोन दखौ मोनबाय आङो आयै मोनफैबाय आङो लाइमोन फिसा नोङो फैमारबाय नोङो आं मिथिखादोंमोन नोंदि फैगोन होननानै ओमफ्राय फिसा मानो एसेबां गोबाव जानायमोन आयै थाबायनासो फैनांगौ जादों आं ससेखिनियाव गारिखौनो मोनासै आङो आयै एसेबां गोबाव नेदोंमोन आयै गैया गंसेबो खालि गारियानो फैयासै आयै गासैबो गारियानो भर्ति गोजा बेनिखायनोथ' गोबाव जादों ओमफ्राय आयै आं दखानावबो परथा जाबोदोंना बेनिखायनोथ' गोबाव जादों बेबारि लामायाव ओंखाम जाबोना फैनाया थाबायनो हजम जाजोबदों आयै ओंखाम दङ दे फिसा फै होनबा जानोबा उखैदोंबालाय ओहो आयै परथा जानानै उदैया फुस्था जाबोबाय जाथ'ला दे ओमफ्राय आयै महारानिया अबाव थांदों महारानि दे आंखौ मैयानिफ्रायनो बेसेबा बुंगासिनो नोंसाजोआ फैयाबा नोंखौ आं गाबोनो लामा दिन्थिगोन होननानै बेसेबा बुंगासिनो नै दानि बावैसो बुंना थांखांबायसो आरो बाराद्राय देखायोलै बाला थिगथा खोनागोन आंगिलाय खोनाबा दानो गेट आउट खालामहरखागोन जोंफोरखौ जोंहा बिबारि लाहानाव थाहैगोन आरोलै फिसा आं नोंखौ बेसेबां बुजायबावनांगौ बिबारि लाहानाव थांनो हाया होननानै आङो नों मानो बुजिया दे बाद हो बेफोर बाथ्राफोरखौ आयै बिबारि मोना जोंनो खुसिया आरोना हरफादोंसो अबाव मोनदों बिसोरलाय मालाय बाबुआ सेन सागासिनो ना नांगासिनो ना आरो खुसिया फानगासिनो मालाय होनबा मानोथ' लाबोनांगौ नाङा होनना बुंनांगौ मालाय फाननानै फैसा मोनगौमोन ना
नाङा होनना बुंदोंमोन आयै आङो फाननो हागोन दे होननानै नाथाय बिसोरो बेसेबा ब्रा खालायनानै हरथारदों आरो ओमफ्राय आंबो आरो अननानै हरबाय नालाय ओमफ्राय लाबोबाय आरो ओंखायनोथ' इस बाबुआ मा होनना बुंदों मिथिगौ मादैया लोमजानाया दुरबल जादों खोना खुसियाखौ जानो हो एसे भिटामिन मोनगोन एसे बोलो फैगोन होनलायदो बिहासो आयै आयु ना खानानो गथ'आ ओमफ्राय आयै जोंफोरखौ खम जानो होलायदों ओमफ्राय नोंखौ बुरजा जानो होलायदों इस दासो मोनफैदों नोंहा औ आनै गारिखौनो मोनासै आङो ससे थाबायनासो फैदों आरो दखानावबो ओंखाम उखैनानै पर'था जाबोबायना बेनिखायनोथ' गोबाव जाबाय फुङावनो फैनांगौ फुङाव फैबा नोङो गारि मोनामोन आरो गावगाया मानसियानो बादुलिस बेसेबा सानजौनासो सिखारखायो ओहो आनै आङो दिनै फुङावनो सिखारदों गारियानो खमथारना आनै बेनिखायनोथ' मोनासै गारिखौनो आनै मोस्रोम मादैमोना ना आरो खुसिया हरफादोंमोनलै खुसिया अबाव नैबे प्लास्टिकआव दङ आनै आयु दा हराव जानांगौलै नोरसिं बिलाइजों आरो आलुजों गोथाव गोथावनो थां थुमफ्रि खुसियाखौ जियायना दोन थां दैयाव आरो नाखौ सायना दोन औ जागोन दे बाजै लाबो माइ फिसा नाखौ सायना दोनखानोसै आङो होनबालाय खुसिया होनबाथाय आंहा बेसेबा जानोसो लुबैखायो र' हरा नोंसोर लेवरा नोंसोरनो दरसेबो होआ आङो खुसियाखौ नोंसोर बिमा फिसा सानैनोबो आलुखौल' नायना होगोन जोंहा हौवा हिनजाव खुसियाखौ नायना लाजोबगोन